मान बिनी बरंनि नांगौनि बागै जिनि अफ फ्यूचर जेनारेशन रक्षा खालामनो बो तिनि बिनि उजन दा पैलेस है लख लख कोटी कोटी रां न तिनि सेक्रिफाइस खायो सोनो थांनानै बागै फाइमानि बागै जों तिनि अ हाव जों तिनि गर्व बोध खायो जों तिनि महाराजन लगे जों तिनि तंलायो आनी कक खमसी कक सानै कमा दं आसे बिसि कक सागला कक काइसेन कसानाय नन थानि आं जों दीर्घ 70-72 बोसोर रमै जों गोबां मा बरनो जरारि लायखा गोबां मा नेतानो जरारि लायखा गोबां मा पलिटिकल पार्टिनो जरारि लायखा आनी नासिमुं आनी कयमुं नन थानि काइसेन दंनाय देश बासिनि थानि जों गोबां मा बरनो जरारि फाइलेखा ताइ किसिसा जों चिन बोबाग्रान जरारि लायनो नरकताम हेन साबैला चिनि बोबाग्रान जरारि सारे आं थांनायनि बैलोनि मिटिं बैलोनि कनफारेन्स माने अर चिनि गेदारिं थाका जों अर केसु नेतांनि बागैया जों अर केसु बुट बासन बागै फाइमिया खालाम ताखौ तेबो खुसं जों तिनि राजानि सैनिक गङै जों तिनि वारियर जोङै जों तिनि सोल्जार गङै जों तिनि बुबाग्रानि बिनि नासिक मुं जे ग्रेटर दिपलानि बागै फाइट खानि बागै जों तिनि जत जागाव जत जिनि जिनि दायसन तो जों जत तिनि अर फाइनल जों अमनो तिनि जों वानसोगो अमनो तिनि जों वानसोगो जों फाइनाय सालो फिनांनि सालो जों थांजा खायदो दंमान खांखे जिनि जत इमां जत जिनि दाबि रक जों साजा साखे जोंनाय नंनाय जों साजा साक्सेस नंनाय आंथाय बिसि कक सालिया आनी कक सामनि ताइ जत जिनि तिप्राहानि जत बसं रकनो दाय जत महाराजा फाइके सामनिया हाया कोन हामा दंगो हाया अक्रै सिनि कसम विधायक एक्स एमएलए बनगोनां राजेश्वर बनो जों तिनि लामदक सावमानि साल जों ताइ जत आं कयनाय तिनि बिनि लगे फाइनाय रकनो सिनि तिप्रा मथानि एंगै बनो खाकाहाम याफारो आनी साक नेङै बताय जत बिनि लगे फाइनाय रकनो बताय सिनि एक्स ईएम दङ बिनि लगे सिनि मामा नु होबो न मामा रमनि ताय जत दा प्रणब सं जत बिनि लगे फाइनाल न चिन तिप्रा मथानि एंगै जों गाहाम गाबां जों यासक साबायनो चिनि तिप्रा मथानि आइडियोलॉजी दङ जों केसुनो उलो फायो सगां फायो नि जों नाया जों जत चिनि मुबाग्रानि काइसान साव थानसानि मारि थानसा यूनिटी अमनो जों नासिगलायनाय अमनो वासो जों बसकां दिना आगलायनाय हिनो आनी अ किसिसा कक सामानि अरन पाइरिका हाम जतनो न तिप्रा मथा आयोग लक्ष्य TWF आयोग लक्ष्य चिनि YTF आयोग लक्ष्य ताइ ग्रेटर तिप्रा ल्यान्ड दाकिनो मान्थो अनि कक सामान अरन पाइरिका हाम जतनो न Nalaika hambai sini youth icon leader borong gonang bisisi kalaina bini banding speech reklamoni bagai